चिरां जिल्लानि बे लेद'फारा जि जांख्रिखां स्पर्ट्स क्लाब बिनि बानजायनायाव दिनै 25थि रंजालि बैसागो फोरबो फालिदों मैयानिफ्राय दिनैसिम बिथांमोना गोबां हाबाफारि लाबोदों। थुनलाइयारि आयदा, गेलेनाय आयदा, हारिमु आयदा आरो दिनै गेवलां मेल, बे गेवलां मेलाव आलासि महरै लेंहरदों। बे गेवलां मेलाव ओनसोलनि साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर आरो बिसोरनि बिमा बिफाफोर बिसोरखौ बेवहाय ज' खालामदों। ज' खालामनानै बे ओनसोलनि गुबुन गुबुन जेंनाफोर, सोलोंथायारि जेंना, बिदिनो समाजारि जेंना, रांखान्थियारि जेंना, बेफोर मोनफ्रोमबो बिथिंखौ लानानै दिनै बेवहाय सावरायनाय जादों। आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों। मानोना बेवहाय गोबां लाइमोनफोर दंमोन जायफोरखौ जोङो जोंनि हारिनि, समाजनि आरो न'खरनि इयुन होननानै बुङो। दा बिसोरखौ जोङो मोजां लामा दिन्थिनांगौनि थाखाय, बिसोरखौ बुजायनांगौनि थाखाय, गियान होनांगौनि थाखाय, मटिभेट खालामनांगौनि थाखाय जोंनो बेफोरबायदि हाबाफारिनि गोनांथि जायो। निस्सय जोंनि रायजो राजाजों लोगोसे जोंनि गारजेनफ्रा माखासे खोथा बुजिनानै मोनगोन बेवहाय बाहागो लानाय आलासि बिथांमोननिफ्राय। आरो बेजों लोगोसेनो बिथांमोना मोनायावहाय हारिमुवारि आयदा लादों, जेरावनोखि फुकन बर' बिथां जोंनि लाइमोन मेथाइ रोजाबगिरि फैगोन। निस्सय हाबाफारिया मोजां जागोन। अदेबानि जाहाथे नैबेफोर हाबाफारिया इनडिसिप्लिन जाया, सिरिबांथिखौ जों लाखिनो हायो, बिनि थाखाय जोंनि मोनफ्रोमबो बैसागो खुंफुं आफादा नोजोर होनो नांगोन। मानोना एखनब्ला समाव जोंनि खायसे, आं गासिखौबो होनाखै, खायसे लाइमोनफ्रा बेबायदि जायगाखौ बा बेबायदि हाबाफारिखौ गावसोरनि गाज्रि आखुखौ दिन्थिनायनि मोनसे जायगा हिसाबैसो बाहायबोदों। गोबांखौनो जों बेफोराव जौ लोंनानै गोग्लैनानै थानाय, बुलायलायनाय, गाज्रि बाथ्रा बुंनाय जों बेफोरखौ नुनो मोनो। स' मोनफ्रोमबो जुदि फुजा खुंफुं आफादफ्रा बेफोरखौ नोजोर होनानै सिरिबाङै जुदि खुंफुङोब्ला रावबो जोंनि गाज्रि मानसिफ्रा बेबायदि खामानियाव मावफैनो हानाय नङा। बेखौनो आसा खालामो। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेआइडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, थामहिनबा अपारेटिं थियेटार, आइसिइउ आरो एनआइसिइउ, पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, सि सेक्सन्स, गल ब्लाडार स्टन, किडनि स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेसन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन। आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।